बुबुडा अच्छा और ये माथा तीनटा लगावा तो ररसिप अच्छा तीनटा लगाइছে তাতে বেশি लगाइছে আটটা কিমান লগাব পাৰে 10টা লগাব পাৰে না 1 2 3 গো জিন্দাবাদ Boa mata color aku bilik 1 2 3 4 5 6 6টা কালার 12টা থাইयो लोगोफोर नै नायदो हाजदा किस्कु मुर्मु मार्डी हेमब्रम सोरेन बेसरा बास्के टुडु पावरिया चनरे बिडिया होबाय आंबो मिथियामोन बे चनरे ओमफ्राय बिडियाबो थायो होननायखौ ओमफ्राय एसे सिङाव हाबसै एसे नायनोसै आरो नै जोंना जिलिरखौ हले आसार होननानै बुङो दे जिलिरखौ आसार ओमफ्राय नै नै नायदो दे बेनाबा पणि बिखौबा हले पणि होनना होनगोन आरो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासे हरग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर थ' बयखौबो आङो कंग्रेचुलेसन्स खालामो मानोना जोंनि बे चेनेलाव 10,000 साबस्क्राइबार जाबाय थ' नोंथां बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो थ' दिनै जोङो थांगोन डिमाकुसि जेराव आदिबासिनि महासभा जागासिनो आंहाबो थांनोलाय गोसो गैयामोन खिन्थु आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो सानदों आरोना कि बोरै मा जायो बेयाव मा देखायो थ' बेखौनो आंबो थांगोन आरोना ओमफ्राय बिनि थांनायनि सिगांनो जोङो सोलोंसै जेराव थोरसिफोरखौ दोनो नालाय बेखौ जोंनि लेंगुवेजाव बुङो सानथालियाव बुङो गारसादि हा बेखौ जेनेबा गारसादि होननानै बुङो आरो ओमफ्राय नोंथांमोना बर'आव मा होनो अननानै कमेन्टआव लिरहरलाय बवा आइया बुंगासिनो बेखौ थिखांनाङानो होननानै आरोना ओमफ्राय आइया नै नायनो नागिराखै आइखौ मा होनो सोंनोसै मा खौरां होननानै आम दं काइमे मोजां नते कोयो कोय हते मोजां खौरां ओमफ्राय लोगोफोर आङो सफैबाय डिमाकुसि ओमफ्राय नै फंबायमोनखौ लोगो मोनबायना गोजाननिफ्रायनो सिनायहरबाय लकेल डिमाकुसिनि दन आरोना नै डिमाकुसिनि ओइ बे एबसुनि सिम्बलखौ नायनो हागोन ओमफ्राय बारा गोजान गैला सहैसिगोन आङो औ दे औ इले आदा नामा दखान दं ना दे औ दे बेबायदिनो थाङै सहैबाय आङो डिमाकुसिनि बलांगाजुलि नै लोगोफोर नायदो थ' लोगोफोर बाइकखौ बावनो दोनबाय आरोना मानोना 50 थाखा लाबाय आरो 50 थाखानिफ्राय बाहेरायाव अबावथो दोननो हेलमेटफोरखौनो खावलाबायगोन ना बिसोरो बे हेलमेटावनो हाजार थांखायो नायदो लोगोफोर हिन्जावफोरा आदिबासि हिन्जावफोरा बेबायदि गुफुर गानो आरोना एसे ड्रेसखौनो देखायना होनसै आरोना मोनसेखौथ' जेनेबा बुङो जोङो तुंदा मानसियाथ' नै ढल जाबाय ओमफ्राय माथो नै जिलिरबो दंबावो जिलिरबो दंखायो मिथिबायना गिनांगौ नोंथांमोना जिलिर गावनो रोङोना रोङा आं मालाबा फोरोंना होगोन दे आंबो फंसे फंनैबो बुंनो रोङाना आंबो नङाबाथ' बुंनो हागौमोन मिनि तोहरे कर सुन्दर लागेला ओइ एसे जादों माथो नै जोंना गेटखौ मोनसिगोन ओमफ्राय नै आब'मोना बेयाव बैग्रि फानगासिनो सेल जादों ना आब' बिदिनो बाहाय थांदों बाहाय ना बेसे दामालाय बारा नङा 30 थाखा फवा ओमफ्राय 30 थाखा फवा 50 थाखा 50 थाखा ओमफ्राय नै मादैमोना बिराद खुसि ना दिनैथ' लास्ट ना दिनै लास्ट एसे मोजां नांदों ना आंबो आंनि थाखाय एसे समायनाय नायनो फैदोंलै एसे गोसोम मोनगोन ना मोनाथाय र' एसे आंबो सोलोंनांगोन मिनि तोहरे के सुन्दर लागेला होननानै बुजायाबानो जाबाय र' एसे हाबनाय नायसै आरोना माथो बिराद भिरथार नै उनथिं सिख्लाफोरखौ नायहरनाय आङो सौग्रावसिगौमोनसो
माथो लोगोफोर आदिबासिफोरा आंखौ सिनायाना नोंथांमोनासो आंखौ सिनायोब्रा नै नायदो दानाबा थ'दो दानाबा हाबसै ओमफ्राय जहार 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 ना जहार जहार रेडि जहार हाबनाय लोगो लोगो माथो नुयोब्रा नै बे दखानसो माथो हाबनाय लोगो लोगोनो दखान जाग्रो जाब्रेनानै थांग्रो हाद्रि फुजोबदों एखेबारे दिनैबा सेस आंनि गाराङाबो सेस जासिगोन ओमफ्राय मानसिखौबो नोंसोरो सिनाय मोननाय नंला हाद्रि फुजोबदों नालाय गुफुर जासिगोन आङो लोगोफोर बर'फोरनाबा हले हटेलफोरा आदै मादै माबा माबि थासैयो नालाय ओमफ्रायनो हटेलनि नामफोरखौ नायदो ओमफ्राय नायदो आय' हटेल ओमफ्राय पियर भेज आय' हटेलाव जाथ'ला एसे सिङावनो हाबसै आरोना थ' नै जहार जहार नै बेयावबो जहार नै बे बिनानावखौबो जहार जहार रायजोफोरबो बुंनो हाला आरो बे गथ' थ' नै हाबनाय लोगो लोगोनो जेनेबा बे सेकेन्ड गेटखौ हाबनाय लोगो लोगोनो मोनसिगोन नै नायदो बेजोंलाय मा रिसेपसन कमिटिनि आरोना बिनि साइडनि उनावनो नै गेस्ट रुम जाबाय बियो गेस्ट रुम बाब्रे बाब्रे माथो मानसियानो मानसि आंनि बेगखौलाय नै धर्ना जन्तर मन्तर होबाय धर्नाफोरनि फट' होसोबाय माथो काराम उत्सब कारामा मोनसे फेस्टिभेल आरोना बे दुर्गा फुजानि उनाव जायो नामाथाय बेयावथ' बे पुलिसफोरनि थ' नायदो नायलांबाय थादो लोगोफोर मानोना बेयावबो एसे एक्जिबिसन बायदि एसे बानायदोंदां अबावबा थ' नायदोलाय एसटि देवाइके लागि माने एसटि होथारनांगोन जोंनो आदिबासि कालचारेल ग्रुप नै जहार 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 बेनिखायनो बेनो जादों द ग्रेट बिरसा मुन्डा मिथिबायना बिरसा मुन्डाया सासे बिराद ग्रेट माबामोन आरोना बिनि हिस्ट्रिखौ दा खोन्थाथ'ला नोंथांमोना एसे मिथिनोबो हागौ थ' दायो जोङो गेटआव हाबथ'ला ओरैजाय बेजोंलाय मा दखानसो नामाब्रा एक्जिबिसनफोरालाय अबावथो बे गेटनि हरैजाय मा दंथाय नायनोसै एक्जिबिसना अबाव दं एक्जिबिसना ओइ सिङावसो नामाथाय बिजोंथ' दखान जोबसोदां एसे नायसै र' एसे हाबसै बे माथो सिख्लाफोराबो साइज थार माथोब्रा ओंखायनो माथ्र' दखानसो नामाथाय बिराद हाद्रै किन्तु नायदो हाद्रै नै बेना खानायानो अबस्था गैला खानायनि गोजौआवनो गुफुर जाजोब्बाय माथो ओरैजाय माथ्र' दखान जोबसोलै हनै थ' लोगोफोर ओरैजाय नायनायनि जेबो गैला ओरैजाय थांनानै खामानि गैला बेनिखायनो सिङावनो हाबसै एक्जिबिसनफोरखौनो एसे देखायसै आरोना नङा बिजोंथ' ओरैनो हाद्रैल' मोनजागोन बै बे गेटजों हाबनांगौमोन नालाय दायो ओरैजायबो बारथ'नो होला आरोना आङो बारस'थ'ला ओरैजायनो थांनानै भिडिअखौ बानायहैसै थ' नै बे साहा बागाननि खना खना थांजायो आरोना आदिबासि टाइगारा बिराद माने स्पिच होगासिनो ना ओमफ्राय मानसिफोरा मिथिया खोनासंदोंना खोनासङाखै माने आदिबासि टाइगारानो जानो प्रदीप नाग आरोना बिराद बोलोग्रा माने स्पिच होखायो आरोना मानसिफोरा मिथिया खोनासङाखैनो दां माथो बिरादानो गादां गुदुंसो खोनागासिनो थ' एसे सिङाव हाबसै जहार दे
थ' आंखौ गोजोननाय मोनबाय मानोना बे आदिबासि माबायानो आंखौ सिनायो आरोना बड'लेण्ड हेमब्रम हैनो सिनायो दाखालि ट्रेनाव लोगो मोन्दोंमोन आंजों फट' लादोंमोन आरो दायो दाबाव आरो फट' लाबाय आरोना आरो फेसबुकाव बिहरगोन आङो उनाव फट'खौ थ' लोगोफोर दायो जोङो नायगोन जेरै आदिबासि कमिउनिटिया मोनसे हारिजोंल' नङा गुबुन गुबुन हारिजों मिलायनानै आदिबासि जादों नालाय थ' बेनिखायनो बेयाव एक्जिबिसनाव बानायदों आरो थ' बेखौनो आङो देखायनो नाजानोसै थ'दो नै नायदो माथो फार्स्टआवनो जोंना सान्ताल समाजनि होखाबाय बेनिखायनो बेनि उनाव माने इयाव 15टा फिरफिला दं आरोना थ' 15टा हारि एखे लगेसो आदिबासि जायो दां जानो हागौ बेनिखायनो 15टा फिरफिला आरोना थ' नै ओरैजाय स्पिच होगासिनो ओमफ्राय मानसिफोरखौ नायदो बिराद भिरानो ओमफ्राय आङो ओइ हरैजाय थांसै जेराव मा होनो माबा जागासिनो मा होनो बियो एक्जिबिसन आरोना ओइ नै आदिबासिफोरालाय रावबो सिनाय मोना नामाब्रा नै बिराद माबा गैया नालाय बेनिखायनो बेयाव जिरायगासिनो आरोना थ' लोगोफोर दायो जोङो हाबसै आदिबासि टला माने आदिबासि गामियाव मा थानोबो हागौ नायनोसै मिथिबायना थ' नै नायदो दानाबा आदिबासि टलायाव हाबसै जोङो हाद्रायलै उफायानो गैया हाबनाय लोगो लोगोनो मा नुगोन माथो आच्छा हरैजोंसो हाबनानै फैनांगोन न' एसटि न' भटनो मोजाङानो खिन्थु भट सफैबा हारिया बथलसे होबानो थुना होफैगोन आरोना ओइ साइडआवलाय मा जागासिनो ओइ लास्टआवनो थांसै बे गोजा गाननाया मानोथाय आंथ' बेखौबो मिथिला जेरै गोबां जाति दं नालाय थ' सावरा जातिनिखौ नायनोसै आरोना सिङाव मा होदों बिसोरो थ' नायदो बेदिनो हाबसै जोङो बवा माथो बिराद गोदोनि बवा मा होनसैलै नामफोरखौलाय खोमायाव गानग्रा आखायाव गानग्रा गोदोनायाव गानग्रा बेफोर दंमोन आरोना ओमफ्राय नै गोबां गोदोनि बुस्थु आरोना ओमफ्राय नै बापरे बे सावगारिफोरखौबो दस्राखासै ओमफ्राय नै लटा दं मा द्राम दं ओमफ्राय माबा माबिलै बापरे अनेकथा बुस्थु दं माथो एखेबारे इजिप्टनि माबा आखिनायफोर बायदिसो नुबाय आङो আপুরে এইটো কোনটো এটা জাতির হয়তো সাওরা না আচ্ছা আমি তো হলো যে না সান্তালি আচ্ছা এটা সাওরা না আচ্ছা সাওরা এইটো কি বুলি কয় এই আপনি যে মালাতে পিন্ধিছে মালাই কব বুবুডা আচ্ছা আর এই মাথার তিনটা লগাওয়া তো ররসিপ আচ্ছা তিনটা লগাইছে তাতে বেশি লগাইছে 8টা কিমান লগাব পাৰে 10টা লগাব পাৰে না আৰু কি আছে এইটো কি বুবুডা না এইটো বুবুডা বেলেগ ধৰণৰ আপোনাৰ তো অলপ বেলেগ ন একে নামটো একে বুবুডা কয় আৰু এটা ডডইলু এটা ডডইলু কয় ডডইলু না আচ্ছা আৰু এই চুড়িবোৰ কি বুলি কয় কাডু না আচ্ছা আৰু কি আছে আচ্ছা আৰু এইটো অলপ বেলেগ ৰঙাটো মালাই না আচ্ছা ভালে বঢ়িয়া কি টুপুবি কোনটো টুপুবি বুলি কয় আচ্ছা আচ্ছা এটাকে সুধো আৰু না কি আছিল আচ্ছা ল'ৰাবিলাকৰ ড্ৰেছটো কি বুলি কয় কি টুপুবা না কি বুলি কয় ল'ৰাবিলাকৰ ড্ৰেছটো মানে তলৰ এইটো যেনেকা আমাৰতো পাঞ্চি সান্তালী বিলাকৰ তলৰটো পাঞ্চি কয় আপোনাৰ এইটো কি কয়
Ha? Gantung kap, paga kap. Acha acha aro itu upor itu Itu paga kap. paga kap na. Reba kap. Aro itu sorayor itu logaise aro na. Itu kopi. Ha? Itu tukubi. Tukubi nam tu. Oh tukubi. Tukubi. Boria boria. दे एसे लाइन खालामहोदों ना फट' खेबनायनिथ' आंबो चान्सआवनो खेबसै मोनसेसो फट' 1 2 3 go Saura Zindabad दायो बे मोनसेयानो जादों कुरुक समाजनि आरोना कुरुक नै माने फिथाफोरखौ दोनदों मालाफोरखौ दोनदों ओमफ्राय दावरायखौथ' जेनेबा खर'आव लागायो नालाय ओमफ्राय गस्ला ड्रेसफोरखौ नायलाय गोजौआव ओमफ्राय माथो बेलाय जौ दोनग्रा माबासो माथो ओमफ्राय नै साइडआव दंसोदों आरो दंसोयो हाथियार माबा माबि ओमफ्राय नै नायदो गस्लाफोराबो नै गोजौआव आलायना दोनदों बेफोरबायदि आरोना बिराद मोजाङैनो एग्जिबिशनखौ আচ্ছা আপনার যে কিন্তু ড্রেস আপনার কি কুরুক আর এইটো কি বুলি কয় ছোৱালী বিলাকৰ তো শাড়ি শাড়ী কি শাড়ী বুলি কয় যেনেকা আমাৰ হা কুৰুক শাড়ী কুৰুক শাড়ি না এটা মেশারি মেশাৰী মেশারি যেনেকে সান্তালীটো পঞ্চি পাঢ়াট বুলি কয় বেলেগ বেলেগ আছে এইটো আমাৰ শাড়ি মেশারি আছে কুৰুক শাড়ি আছে তাৰপিছত আপোনাৰ বহুত কিবা কিবি আছে মানে কি আমাৰ মতাবিলাকৰ পিন্ধাটো এইটো তলং ধুতি আচ্ছা আৰু আচ্ছা আপনার এইটো কি কয় এইটো বাসি বাসি না আৰু সেই এইটো খেল খেল না নাগৰা নাগৰা ডল বাজে না এইটো বাজাই চাম गोबां दं माथो नायबाबो फोजोबनोनो हाया माथो खर'फोरानो गरमसो जासियो दायो दस्राखौ नायसै आरोना दायो मबे मोनसेखौ नायबावनो आरोलाय र' थ' दायो बे मोनसेयानो जादों खारियाफोरनि आरोना थ' दायो हाबसै ओमफ्राय नायनोसै मा मा खालामना दोनदों ओइ माथो मा बेफोरलाय मुरुन माथो बेयावलाय मा बे माबा माइनाव बायदिसो जाबाय नामाथाय नै नायदो माइनाव बादि ओमफ्राय बेथ' देग्राया ओमफ्राय नै बेबायदि फुजा होयो आरोना माथो हरै साम'बो दं नै नायदो खल' ओमफ्राय बेखौलाय मा जेन्टु ओमफ्राय बेलाय पल' ओमफ्राय बे सावरा मुरा जन ओमफ्राय बारसा बालवा जन ना सामु नै नायदो मा होनो नोंथांमोना जुदि आसामिस फरायनो रोङोबा ना नामफोरखौ खारिनो हागोन ओमफ्राय नै बेखौलाय मा होनना बुङो र' बैसोनावनो एसे मोसाहैसै र' हनै मोसागासिनो एसे मोसाहैसै बेयावनो आब'मोनालाय बोरै नांदो आब'मोन बेयाव फैनानै बोरै मोनगासिनो मोजां ना दासो फैदो जोंबो मोसाहैसै एसे बेबो डिस्टार्बलै आंबो मोसानो हागोन दा एसे थांसै आरो ओरैजाय
আছে ভাল লাগিছে ভাল না এসে উড়ে যাই থাকছে নাম নহয় জানো আপোনাৰ চেনেল এইয়া দাদাই মোক চিনি পাইছে বডলেণ্ড হেমব্ৰম বোলে মই ইয়াতে চালো আছে আৰু আহিছো আপোনাৰ ভইচটোতে চালো হা এইয়া দাদা এজনে মোক চিনি পালে মই ভাবিছো চাগে আদিবাসী বিলাকে মানে চিনি নাপাব নেকি বুলি ভাবি আছিলো আপোনাৰ মই সাহিত্য সভাটো মই আপোনাৰ কিবা ভাগনটো চাইছো আচ্ছা আচ্ছা হয়নে ভাল লাগিলে দে আৰু তেনেকে ভিডিঅ' বনাই থাকো रायजो राजा नोंथांमोन बर'फोराल' आंखौ सिनायो बे नङा आदिबासिफोराबो जायफोरा बर' चेनेलखौ नायोना बिथांमोनाबो आंखौ सिनायोथ' आंबो गोजोननाय मोनबाय माथो बेयाव फैनानैबो ओमफ्राय बेलाय मा समाजनि नायनोसै माथो बेलाय मा बरा दाला फुजा होना दोनदोंलै बेबायदि आरोना नै बिसोरो ओइलाय ड्रामफोराबो बिराद गिदिर गिदिर थार माथोलै हाबला ओमफ्राय एसे हाबसै नामाथाय र' नै सालुनि ढेकिया ट्रेकिया ट्रेकी नै बेखौनो बेना बेफोरखौ नायै नायै खर'आनो गिदिंलायलायगोन आन्दायजोबगोन मानोना गोबां दं नालाय ओमफ्राय नै बे माथो माइ गायना दोनदों नै माइआबो जादोंना जायाखै माथो बेखौ सिनि होनना बुङो नामा बे नांगोलखौलाय सिनि माइआवथ' सिनि होनो आंथ' सिनि जागोनसो ओमफ्राय बेथ' कुरुक बेयावथ' थांबाय जोङो दायो बेयावनो एसे हाबसै र' बेलाय मबे मोनसेनि बेखौबो एसे बे बाहेरानिफ्रायनो एसे फट' खेबहरसै बेयाव फुजा पाठ खालामदों आरोना ओरैनो जादों ड्रामफोर नै नायदों बेनो जादों परजा जाति आरोना परजा नामाबो परजा दै बेनि उनाव बे फुजानि आरोना बा माथो कालाराबो बेलेग बेलेग 1 2 3 4 5 6 6टा कालार माथो सलिड होथारदों ओमफ्राय माथो र' सिख्लाफोरखौ खेबगोन सानो मादै मोनासो ब्ला नुजाफैयो सिख्लाफोरा आंनि भिडिअ खालामनायखौ बिराद मिनिदों बिसोरो बै माथो बेलाय आच्छा बेनो जादों जोंनिया दा नै नायदो जोंनाव मोनबैसे उपाधि थायो जोंना नायदो 1 2 3 4 5 6 12टा थायो लोगोफोर नै नायदो हाजदा किस्कु मुर्मु मार्डि हेमब्रम सरेन बेस्रा बास्के टुडु पावरिया चन्द्रे बिडिया होबाय आंबो मिथियामोन बे चन्द्रेनिफ्राय बिडियाबो थायो होननायखौ ओमफ्राय एसे सिङाव हाबसै एसे नायनोसै आरोना नै नायदो नै बे हेमब्रमा मावखौ नायलाय बड'लेण्ड हेमब्रम जाबाय दा दायो नायदो एसे सिङाव हाबसै र' लोगोफोर दायो जोंनि सानथालि माबानिखौ एसे देखायना होनसै आरोना फै सोलोंनांगोन नालाय सानथालिखौबो नै जोंना जिलिरखौबा हले आगसार होननानै बुङो दै जिलिरखौ आगसार ओमफ्राय नै नायदो दे बेनाबा पणि बेखौबा हले पणि होनना होनगोन आरो कपि तामा टुंडा पन्चि लुंगि नै नायलांदो सबे सिनिपाय बिथांमोनाबो सिनायबोदो कोनथु साय बड'लेण्ड हेमब्रमটো চাই না বেলেগটো চাই বড'লেণ্ডটোৱে চাইছে না মোৰ আৰু সান্তালিতো আছে গুলাবচন হেমব্ৰম বোলে লগ পাই ভাল লাগিছে কিন্তু দে माथो दालाय मा एगजिबिसनानो जोबनो रोंला माथो नै बेनो जादों सरना धरम आरोना जेरै बर'फोरनिया बुङो कि बाथौ धरम जेनेबा जोंनिखौबो बुङो सरना धरमानो मेन माने गोदोनिमोन ना आरोना दायो जोङो नायसै मुन्डा समाजनि थलाय मुन्डा समाज मुन्डारी नम्बर्स मियाद बढिया उपना दायो हाबनो मोनथ'ला बेनिफ्रायनो भिडिअ खालामसै आरोना माबा जाय
खुमावा जाए हाँ सादरी से बोल सादरी सेवाल आमी सादरी नहीं जाने আসামিজ বল हाँ আসামিজ বল खुमावा पारिम ना संताली ना मैं संताली कौन সান্তালি बोलो दड़ी से चे দাড়ি दाढ़ी সান্তাল মুন্ডা মিল লেখা গায় मीर लिखा ये मुंडा ओ है मुंडा का ना तो মুন্ডা का नाम मुंडा का ना मुंडा और संताली में मीन मीन गया था दला हुजु में आता ओमफ्राय नै हाबनाय लोगो लोगोनो माबाखौसो नुफैबाय कलटेपखौ ना कलटेप ओमफ्राय जोंनावथ' जोङो बुङो सिटोप नालाय ओमफ्राय बिनि उनावनो थ'दो एसे सिङाव थांसै ओमफ्राय गोबां ट्रेडिसनेल माने फिथाफोरखौ बानायना दोनदोंमोन बेजों लोगोसे जेनेबा जिफोरबो दंमोन जि जेनेबा बोरै मा थायो आरोना मुन्दाफोरनि ओमफ्रायलाय बेनो जादों बे मा होनोथाय गाहायाव बग्राखौ ओमफ्राय नै बे सिस्टारमोनखौ लोगो मोनबाय आरोना बिसोरबो आंनि भिडिअसखौ नायोनो आरो जों बड'लेण्ड हेमब्रमखौ मोजां मोनो मानोना नोंथांमोनानो अननाय होदों नालाय बेनिखायनो आरोबाव साबायखरबावो बिराद जोहोलाव मोनदां बियो बिर जोहोलाव आरोना थ' लोगोफोर दायो ओंखारलांसै बेनिखायनो बे जेनेबा बयबो गोसोम गोसोम नालाय थ' गोसोमफोरनि गेजेराव आं हारसिंल' बर' बोखिगासिनो बेबो गोसोम जानानै बे बिराद रिक्सनि खोथा लोगोफोर मिथिबायना सहस नङा बेनिखायनो नोंथांमोनना अननाय होदों नालाय बेनिखायनो आंहाबो साहस जादों आरोना थ' बेनिखायनो जायफोरा लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालामाखै अननानै जोंनि चेनेल माने फेमिलियाव जइन जादो साबस्क्राइब खालामदो बेनोसै आरोना गोजोन्थों एसे पेन्डेलनि सिङाव हाबहैसै माथो चेयारबो होआखैना माथो चेयारबो होदोंना होआखैना हायावसो जिरायहोगासिनो बेखौनो एसे नायहैसै आरोना मानोना चेयारखौथ' नुवाखै आङो माथो चेयार होदों नाथाय एसे खम आरोना आधा में स्कूल छोड़ देते हैं आधा में कॉलेज छोड़ देते हैं এটা একটা বহুত বড় সমস্যা এই সমস্যাটা से কি কম माने आधा में स्कूल छोड़ देते सब आदमी के काम करे ओमफ्राय चेयारखौबो आधाल'सो होदों बहुत आदमी बोलेलान जे फैसायानो गैया ना माब्रा फैसाथ' फैखागोन एसे खमसे खम पेन्डेल फुलसिमथ' चेयार होनांगौ फैसाफोरखौलाय मा खालायजोबखोब्रा जाजोब्बाय नामा दायो ओंखारलांसै लोगोफोर नै मानसिफोरा गोबां दं आरोना बेयावनो मिथिया आंनि माथोफोरखौ नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै माथो माथो मोजां मोजां सिख्लाफोरा सासेबो सोंफैयाब्रा इसां हेन्डसाम उफ बिराद दुखु मोनबायलै आं लोगोफोर दायो आङो ओंखारलांगासिनो ओमफ्राय नै मानसिफोरा हाबबोगासिनो माथो हेल' माथो बिराद भिरथार नै नायदो भलन्टियार जोहार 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 माथो बिराद जस गोनां मेङाबो माथो बिसोरो दहायनिफ्रायनो जहार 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 बा खातारनाकलै स्टेमिना गोगोम दंखायो बेलेग आदै आबौ दारि गोबाव नै नायदो दानाबा हेल' हेल' सिनायहरबाय जहार जहार आमनि केयर फेमिलि केयर ना दे ভাল লাগিল দে দে जोहार बोलो तो जोहार जय आदिवासी बोलो जय आदिवासी ये इतना कम बैटरी नहीं खे चार्ज खत्म है अभी नहीं कर चार्ज खत्म हुआ ही नहीं जोहार जोहार ना बोलो तो जोहार जोहार सनम को जोहार ना नहीं दे लगो फिर हट रिया এটা কি গেট আয়ো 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 মাথা বারনো होआ नै नायदो लोगोफोर
एसे आदिबासि सिख्लाफोरखौनो नायदोलै माथो हाबा जानायसोब्रा सोरखौ एसे नोजोर होगोन होनना सानो माथो सिन्दुर फोननायसो है जामना जाथारा एखेबारे नै आइदै नै थ' बेफोरावनो जेनेबा नै बिराद गोदोनि माबा बाइक रेलिफोरनि फट'स दं आरोना थ' लोगोफोर आङो थांसै थ' बेसे नै आङो ओंखारनोसैनो बेयाव लिरनाय दं धन्यबाद माथो गेटजों ओंखारनो होला ओइ साइडजोंसो ओंखारनो होनसै थ' जोंनाव मा होनना बुंगोन थ' बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मोनबायबा अननानै लाइक शेयार ओमफ्राय साबस्क्राइब खालाम ओमफ्राय थ' दिनैनि भिडिअखौ एसेबांनो दोनथ'नोसै थ' लोगो मोनगोन जोङो नेक्स्ट भिडिअआव तब तक के लिए टाटा बाय बाय गोजोन्थों